ना टारगेटआव फैबाय साननि उनाव सफैबाय ओमफ्राय सासे लोगो फैबाय खोथायाव जारा फाग्ला क्रिएसन इउटुबनि अनार नैबे बिथाङा जोंखौहाय माने मिट खालामफैदों आरो लोगो मोननानै मोजां मोनदों बिथांमोनखौ आदसा आङो माने कन्टेक्टआवसो दंबाय दंमोन आरो दिनै माने मोखाङाव मोखांजों मोखां लोगो मोनलायबाय जोबोद मोजां मोनदों बे जाहैबाय गुमुर एक्टरनि सारनि न'आव बेवहाय थायो नैबे सारना बे सारनावनो जोङो फैदों Btr Info Vlogs Madam सारा जोंनो बहुत किसु बुस्थु जाहोबाय नै रायजोफोर मा दं नै सालाबग्रानि थालिर दङ मिस्टि कालाकान दै सोर जागोनलै नोंहाथ' गगा मोनदोंमोन एक्चुअली जादो जानोसै बिराद मोजां अनसाइनाय सारनि Hello. Hello.
Sama. Kita tuh malam apa orang yang menerima macam ini. Pion itu berarti sana. Không quá.